गभर्नमेन्ट कलेजाव बर' साबजेक्ट गैया दिनै दुखुनांथाव आरो लाजिथाव। बाक्सा जिल्लानि मसलपुर बोरिमुगाव थानाय गभ मडेल डिग्री कलेजखौ लानानै राजखान्थि सोलिदों नामा? बिपिएफनि दैदेनगिरि बिक्रम दैमारिया बोरिमुगाव थानाय गभ मडेल डिग्री कलेजाव मानो बर' बिफान गैया होननानै खुंथाय सरकारखौ सोंखारिदों आरो सोंथि खालामदोंमोन। जोंनि सीएम प्रमद बर' बिथाङानो सोलोंथाइ बिफाननि चिफ बिथाङानो चिफ बिथाङा मोनथिया नामा बेयाव बे बर' साबजेक्ट नांगौ। बेनिनो फिननायखौ होदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। इएम राकेश ब्रह्मआ फोरमायथिदों दि बाक्सा जिल्लानि मसलपुर बोरिमुगाव थानाय बे सरकारि कलेजखौ थांनाय 2020 मायथाइयाव हाग्रामा महिलारिनि सरकार थानाय समावनो गायसननाय जादोंमोन। जोंहा बोरिमुगाव मोनसे डिग्री कलेज जों मोननो हादोंमोन आरो बेवहाय गाइडलाइन मथे जे समाव हाग्रामानि सरकार दंमोन बे समावहाय बेवहाय जोंहा बेवहाय बर' साबजेक्ट जिहेतु जों लानो हायो बै समावनो बयबो डिस्ट्रिक्टनि माने प्रिन्सिपालफ्रा बा मेनेजमेन्टफ्रा बिथांमोनहा गावबा गाव जायगायाव जेरै बहाबा बेंगलि मेजर जायगायाव बेंगलि साबजेक्टखौ बिथांमोना प्रप'ज हरखादोंमोन। थिग बिदिनो बे कलेजखौ गायसननो प्रप'जल हरनाय समाव बर' आयदाखौ सोफादेरनांगौ होननानै जेबो रोखोमनि प्रप'जल हरनो रोङैयाव बर' बिफाना थालांदों। हाग्रामा महिलारिनि सोलोंथाइनि फारसे गियान गैयैयाव बेफोरबायदि गोबां गेदेर गोरोन्थिया जालांदों होननानै इएम राकेश ब्रह्मआ बुंथिदों। आथिखालाव बड'लेण्ड इउनिभारसिटिजों रायलायनानै बे सरकारि फरायसालिमायाव बर' बिफानजों लोगोसे फिल'सफि आरो ससिय'लजि बिफाना एप्रुभ जानानै दङ। दा जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिजों रायलायनानै अलरेडि बर' साबजेक्ट आरो फिल'सफि ससिय'लजि बेफोर गासिबो साबजेक्टआ दा अलरेडि एप्रुभ जानानै दङ। दा बावैनो जे गोदान जायफ्रा एडमिसन लागोन बिथांमोना बर' साबजेक्ट फरायगोन। गोदानै मुं थिसननाय फरायसाफोरा बर' आयदाजोंबो फरायनो मोनसिगोन होननानै इएम राकेश ब्रह्मआ फोरमायथियो। बेजों लोगोसेनो बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ बेबायदि नंखाय बाथ्रा बांसावनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायो इएम राकेश ब्रह्मआ। बिपिएफनि जि सरकारमोन बै समावहाय जोंनि दीन दयाल उपाध्यायनि नामाव जि भारत सरकारनि मोनसे प्रग्राम प्रत्येकटा डिस्ट्रिक्टआव मोनसे डिग्री कलेज बेवहाय जोंहा बोरिमुगाव मोनसे डिग्री कलेज जों मोननो हादोंमोन आरो बेवहाय गाइडलाइन मथे जे समाव हाग्रामानि सरकार दंमोन बै समावहाय जोंहा बेवहाय बर' साबजेक्ट जिहेतु जों लानो हायो बै समावनो बयबो डिस्ट्रिक्टनि माने प्रिन्सिपालफ्रा बा मेनेजमेन्टफ्रा बिथांमोनहा गावबा गाव जायगायाव जेरै बहाबा बेंगलि मेजर जायगायाव बेंगलि साबजेक्टखौ बिथांमोना प्रप'ज हरखादोंमोन। थिग बिदिनो डिब्रुगड़ तिनसुकिया बायदिसिना डिस्ट्रिक्टआव आसामिस साबजेक्टखौ बिथांमोना प्रप'ज हरदोंमोन जे बेवहाय आसामिस साबजेक्ट नांगौ। दा जोंनाबो हाग्रामानि सरकार समाव जिहेतु जानायमोन बे समाव बिथांमोनहा बेखौहाय नायनांगौमोन जे बेवहाय बर' साबजेक्टखौ बे समावनो बिथांमोना बिहरखानांगौमोन प्रप'जलाव लिरनांगौमोन जे जोंनोबो बेवहाय बर' मेजर जायगा जिहेतु बर' साबजेक्ट नांगौ। खिन्थु जिहेतु बिसोरो जाख्ल'नायल' रोंगौ आरो सोबख्ल'नो रोंगौ बिदि लेखा गोरों मानसिबो गैया बिसोरो जाम्बा माखासेफ्रा जमा जाजोबना दंमोन। दा बेखायनो बे जाम्बा दैदेनगिरिफोरनि बिराद गिदिर मोनसे बे भुल जालांदों। थेवबाबो जोङो बे खोथाखौ बारे बारे बुंनो लुगैफिना 2024 सनाव जेब्ला बे कलेजखौ हेन्ड अभार होबाय मावग्राफ्रा दा बेनि उनाव जोङो बे खोथाखौ मोनथिदों जे बेवहाय बर' साबजेक्टखौ दासिमहालागै प्रप'ज हरनाय जायाखै आरो थेवबाबो जों पेरेलेलि जोङो निकासि कलेजनि प्रिन्सिपालखौ बुंनानै बेवहाय बर' साबजेक्टखौ फोरोंनो थाखाय जों बिथांमोनखौ बुंदोंमोन आरो दानि प्रिन्सिपाल बिथाङाबो बर' साबजेक्टखौ फोरोंनो थाखाय थियारि थायो। खिन्थु जिहेतु मार्च दानावसो हेन्ड अभार जादों बे तत्कालीन भाबै एडमिसननि जि प्रक्रिया बेखौहाय एडभार्टाइज होदोंबाबो गोबां जोंनि बर' स्टुडेन्टफ्रा मोनथिस्लाबाखिसै बेनिखायनो बेवहाय स्टुडेन्टनि अनजिमाया जोबोद खम। बेखौनो दा जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिजों रायलायनानै अलरेडि बर' साबजेक्ट आरो फिल'सफि ससिय'लजि बेफोर गासिबो साबजेक्टआ दा अलरेडि एप्रुभ जानानै दङ। दा बावैनो जे गोदान जायफ्रा एडमिसन लागोन
बिथांमोना बर' साबजेक्ट फरायगोन बाथ्राया जेबानो नुवा माने हाग्रामानि कम्पानिनि जे गेसाव बेदर बानायग्रा मेनेजार साथाम प्रहलाद कास्टम आरो बिक्रम बिथांमोना अराय बेफोर जायगायाव बेरायो बहा गेसाव फानथिंनो हायो बेखौ नागिरफैयो थिग बिदिनो बे बाराव बोरिमुग मडेल कलेजखौ बिथांमोना नुदों जेबो नङा पलिटिक्स खालामनो फैदों बेवहाय गावसोरनि जाम्बाखौसो बिथांमोना परिचय होदों आरो बिपिएफआ लेखा रोङिफोरनि एकदमबारे लेखा रोङि फोथारिनि मोनसे पार्टी बे खोथाया बेयाव गावसोरसो सार्टिफिकेट होफैदों थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2022 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि बिपिएल थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो